खुलुमबाय। दिनै शुक्रबार बाराय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामहर। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। गाहाय रादाबाव दङ। धेमाजि जिल्लानि 25 गं गामिया ज' जानानै एमएलए बवकुजेनबाइमननि फुथुला सावदों। बिसायख'थि समाव गोदै बाथ्रा बुंनानै बिथांमोनखौ भट होहोयो। नाथाय भट बायखांनायनि उनाव बिथांमोनखौ खबर लाहैया होननानै बुंदों। बेनिखायनो बिथांमोनहा दुखु मोननानै बवकुजेनबाइमननि फुथुला सावनाय जादों होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोनहा 20निफ्राय 30 किल'मिटारसो हाथाय बाजार जाहैनांगौ आरो गथ'फ्रा फरायसालियाव थांनांगौ। दालां गैयैनि थाखाय बिथांमोनहा गोबाव बोसोर खस्थ' भुगिनानै दङ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बिनिखायनो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिथांमोनहा खावलायहरदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जेन' गोख्रैनो बिथांमोननि लामा आरो दालांखौ फाहामनानै होनाय बायदि। दिनै कक्लाबारि ओनसोलावहाय भटार पार्टी इन्टारनेशनेल बिथांमोनहा कक्लाबारि बियाबावहाय देरहाब्ला रन्जन दैमारि सारखौ बख'नानै लाबोगोन आरो फैगौ 2022 मायथाइयावहाय रन्जन दैमारि सारखौ चिफ खालामथारगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बेनिखायनो कक्लाबारि ओनसोलाव थानाय गासै पाब्लिकफोरखौ साधारन सुबुंफोरखौ खावलायहरदों जानला मोनला भट होआलाफैनो गावसिनि गेस सिलिन्डार छबियाव भट होनानै देरहाहोनो थाखाय कक्लाबारि ओनसोलनि सुबुंफोरखौ खावलायदों। बिथांमोनहा बुंबावदों दि बिपिएफ आरो इउपिपिएल हानजाया माब्लाबाबो रन्जन दैमारि सारनि गनायखौ बिथांमोनहा लुबैया होननानै। दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हानजायावहाय बारग' बिएलटि सागु सुबुंफोरा बिपिएफ हानजा नागारनानै इउपिपिएल हानजायाव जयेन जाहैदों। बिथांमोनहा इउपिपिएल हानजानि आदर्शखौ नुनानै खामानि मावनायखौ नुनानै मोजां मोननानै इउपिपिएल हानजायाव हाबहैदों होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। आरो खम समनि गेजेरावनो बिथांमोनजों लोगोसे 70 आरो 80 सुबुंफ्रा हाबहैबावगोन इउपिपिएल हानजायाव होननानै बिथांमोनहा फोरमायदों। चिलसराव थानाय साहा बागानिफोरखौ होस्रांनो नागिरदों होननानै खौरां मोननाय जादों। थांनाय साननैसो सिगां चिलसरावहाय साहा बागानावहाय ग्रिनफिल्ड खालामनो थाखाय गौतम आडानिनि कम्पानिया 30 बिगासो साहा बागानखौ एवफुबायमोन होननानै मिथिनो मोननाय जायो। 800 हेक्टर हाखौ बिथांमोनहा लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेखौहाय ग्रिनफिल्ड खालामनाय जागोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। दिनै मिज'रामावहाय सासे डक्टरखौहाय साकरिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। डक्टर लिन्डा लाल बियाखुंगि होननानै मिथिनो मोननाय जायो। डिउटियावबो मोजां फैया आरो फाहामथायखौबो गोसो होनानै मावा होननानै मिथिनो मोननाय जायो। बिनि सांग्रांथि गैयैयावनो 37 सासे सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिनि थाखायनो बेखौहाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। सोलोंथाइ समाजारि जेंनानि सायावहाय फरायसालिमा मुलुगसोलोंसालिमा जर'खा सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बेयावहाय लोगो लादों बरमा कलेज, मुसलपुर कलेज, बिपि किसान कलेज, कक्लाबारि सापागुरि कलेज, सालबारि कलेज, बाक्सा डिग्री कलेज, ज्ञानपीठ डिग्री कलेज, रुपहि कलेजनि गोबां फरायसाफ्रा लोगो लानानै मेहेरगोनां खालामदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेयावहाय आफादगिरि महरै बाक्सा जिल्लानि आबसुनि आफादगिरि बिथां उमेश दैमारिया दैदेनदों आरो गाहाय आलासि हिसाबैहाय मिरु आबसुनि दैदेनगिरि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा लोगो लादों आरो बिथाङा बेवहाय बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। गासै जोंनि बिटिसि ओनसोलावहाय 22था कलेज दङ। बे 22थानि गेजेरावहाय 10थाखौ प्रभिन्सियेलाइज खालामजेननाय जासिगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। खालि 10थाखौल' खालामनाय नङा, बिथांमोनहा नाजानानै गासै 22 कलेजखौनो
प्रभिन्सियेलाइज खालामजोबगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो खौथि खौथि साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।